बेलाइखे हामबाय তিনি बेलाइखे आंखा तंथको 2021 आं बुध बासाफोरो एडीसी 11 महार रिपोर्ट तेलेमोरा एडीसी कन्स्टिट्युएन्सी ओ बासाफोरो ओ उत्तर महारानी पारा कतालनि लुकुरक आनो मुथुई आनो चारवे खानुई रहनाय रक आनो बुध पास खाइ रहनाय रक न और काइसा राधा कृष्ण मंदिर काइसा तंगो और मा मातृका तिनी महादेवनि मंदिर काइसा तंगो ओ काइनेयनो आं कीर्तननि सेट रिनानि गसे थांमानि गोबां मा एलाकायावनो रोखा गोबां मा जागानो रोखा ओ पाराव काइनि रिनानि नांमाबा किसा लेरि फानो तिनी 20 तारिख डिसेम्बर 2025 सालमारिव हाइना हाइ आं बरकनि थानिव कीर्तननि सेट म थाकाइनिनो जन काइसा कीर्तननि सेट कलांखा ताइ और जे फाइ मानजा फाइनाय तिनी पारा कतालो चिनी चिकन सा काइसा पान्दा ओ कीर्तन सेट या फारमुं पान्दा ओ जे फाइ मानजा फाइनाय बुखु रंनो या बुक जाथाइया ना तिहनै खुतुं बाहायनो तुबै फाइमानि जन 500 ग्राम खाइ जत बुखु रंनो नरंनो खना बुखु रंनो या फारि कलां थांका के आबो बाय बरक बाहायनो किसा खातं थौजाक लाइथोन हाइहनै बुबाग्रा बाय थामसा तंनाय जत नगो सेलाइका बुबाग्रा न याकारै केबु थांया बुबाग्रा जेक ता सावो बुबाग्रानि आ सामंनो बरक बुबाग्रानि कक खानावै बुबाग्रा माने तंनायनि तिनी कक दिले फैखा जतन हामबाय बेलाय बेलाय खिनि एडीसी बिलेसिनि सार कमल कलन्य आं प्रायनो बहुत दान बखा दजां आनंदं खा तंहा जाखा तिनी ब आगि कौ दिमा तंग तिनी शिवगुरि बदलनो काइसा कीर्तन दल कीर्तन काइसा बागना हनै हामन बाय तिनी खाम रिमा बाय आं तिनी बन बेलाय बेलाय के हामबाय यावसो ताइ तिनी बुबागरनो पाइबलाय हामबाय याखरै आनि कफे सामनो पाइ देखिनो खुलुमबाय फैफांनो या कैसं तिनी पारानि राधा कृष्ण मंदिर कहा दङ पलकनि जों काइसा बुनि आरो प्रग्राम फाइनान्सि जों खुब मानि खुनिनि किसा आगि कागासं जिनिसला अक्रा खाइलां मानि मानि खुनि बरे खाइला याकारि कालां खामानि के सामरो बे खाइग्रु दङनि बासा हामया आतिं तमाइथा तै मानि ताबु कताल मामनि बे जांखौ खामबाय खा तिनी सात निया उतै जों मानमानि बुनै जों दा काइसा मानि खुदाबे गाहाम का जों दल खाइ हामबाय ini sal kahami jorawo isisa sikonsa pandawo seng oro siri-siri sibino o madobo pujilai tonglai man bisingtui seng laso kobama kok sanariya seng kini pulari joto piso tasim sai khanarika a mandobni tuino seng kaisa kiton dol gupi sanggo bodol hne seng songsambani engkai आगे जे चिनी बकरा सं कीर्तन मसाला क्या बंगना माने कसम बायनो जों जे मानतै फायदि सिरि सिमि जे कीर्तन दल संसाय तंमान न जों मकासा नारलायानो भगवान जे सम्पन्न जों नारगानो हे जों ताबो कीर्तन दल संसालायो गुपि संग बदल ताय आ संसामान बिसिंतै तिनी चिनी एम सार जोंनो खाबाय खबanya बिनि बेतगो दरां बायसे जोङो जे मानतै जोङो बाजाना रेखा कोटि बना हामबाया फर ताइ बिनि लगी तंनाय रंनो ब आं बेलाय के हामबाया फर ताइ कोटि बसर न हामबाय मानै गोजोन बहरं तंनानै थन अर राधा कृष्ण मन्दिर बसांग बेलाय का हामखा ताइ अर फाइमानजाक फाइनाय आनि ताखौ बुखो ताइ अर जाति गुस्ति पारानि जे बंश दरंनो ब आनि खापंनाय हामजमु याफर ताइ चिनी महाराजा ताइ चिनी एम सार कमल कलन्य ब आं बेलाय के हामबाय याफर कुति हामै तंनानै थन जतन आनि खुलुम याफरका आरन आनि ककरन पाइ